Happy New Year ओंखाम गोलाव Let's go आलु जोंना ओंखाम संगासिनो दं माइब्रा लागायलायबावनायसो जोंना ओंखामा बरिया जाखासिगोन बरिया खुलुमबाय लोगोफोर हेपि निउ इयार बयनिसिमबो गोदान बोसोर 2023 मायथाइनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरनाय थाबाय आसा खालामो जों आं आरो नोंसोरनि बयनिबो जिउआ फैबाय थानाय नैबे गोदान बोसोरावहाय 2023 मायथाइयाव बयनिबो जिउआव गाहामै गाहाम थांनानै थानो हायो बयबो थांखिसिम सौहैनो हायो आं बेखौनो गसाइनियाव आरज गाबबाय लोगोफोर आंनि चेनेलनि गेजेरजों बयखौबो बिनिफ्राय नोंथांमोना जाय आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो सापर्ट खालामदो लोगोफोर बिनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय बिनिफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव मोनसे स्पेशल भिडिअ दं आरो दिनैनि नैबे भिडिअआवनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो नुलांबाय थागोन थारमाने आं खुनुदिन आं बेफोरबायदि ओंखाम संनानै जाफेराखै आरो दिनै फार्स्ट टाइम संनानै जानो लुबैदों गोदान बोसोराव आरो बेबो थारमाने औवा हासुङावहाय ओंखाम ओंख्रि बेदरजों संनानै जागोन आरो आं गोदान बोसोरावहाय बिनिफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना नुलांबाय थागोन बिसोर फार्स्ट टाइम माबायदि जायो आंनाव बेफोरनि फारसे इसिबां एक्सपिरियेन्सबो गैया आरो औवा हासुङाव ओंखाम संनानै जानायनि ओमफ्राय जास्ट दिनैसो फार्स्ट टाइम नालाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि जायो आं देखायलांबाय थानोसै लोगोफोर आरो हानायमानि आंखौ सापर्ट खालामलांबाय थादो लोगोफोर आंनि चेनेला 1K साबस्क्राइबार जानोबो थांगासिनो दं लोगोफोर थाबैनो साबस्क्राइब खालामनानै 1K कमप्लिट खालामदो लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्टिं खालामसै लोगोफोर बन रेडि गैया नालाय बेनिफ्रायथ' बनाथ' रेडि गैयाबाबो आंखाल गैया बिफां बागानखा नालाय जायगाया नै बन नागिरगासिनो दं बियो बन दालाय गोरान बोफाय गाहायाव हरगासिनो दं आरो नै बना बिसोरनो बननि आंखाल गैया गाखोनो हाबानो बन मोनो आरो दालाय गोरान जोबखा बिफाङाव बेनिफ्राय नै जोंना स्पेसियेल बेदर दाउब' बेनिफ्राय जोंना मा बेदर दं होनबा मोनथाम बेदर दङ लोगोफोर बे दाउब'खौहाय जों शेक होगोन बिनिफ्राय सुप खालामगोन आरो चाइनिज सुप खालामगोन बिनिफ्राय गां फुनसै लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जादों जोंहा गोदान बोसोर 2023 मायथाइनि स्पेशल पार्टी बा पिकनिक भिडिअ बिनिफ्राय जेसेबां हायो एसेबां नायलांबाय थादो लोगोफोर बिनिफ्राय गोदान टेकनिकजों मोनसे ओंखाम संनानै बा पार्टी जानो नागिरदों आरो नायबाय थादो बिनिफ्राय जों नै ओंखामखौ बहा संगोन नै औवा हासुं बेसेबा बुरजा लाबोजोबखाबाय जों बेनिफ्राय गासिबो रेडि जाजोबखाबाय आरो बेनिफ्राय जोंना थारमाने संनाय खावनायफ्राल' स्टार्टिं जानांसिगौ नै जों लाबोजोबखाबाय ओरै दै दं बिसोरावहाय बिनिफ्राय नैबाव अरदाब खालामगासिनो दङ नै मानसिफ्रा बेनिफ्राय साथामल' आरो ओरैजाय जाजोबखाबाय नै रेडि जोबखासै संनांसिगौल' आरो नैबाव दै दं बेनिफ्राय लाबोजोबखाबाय नै संख्रि फानलु थाव हालदै बिनिफ्राय नै आलु मेनानैसो जागोन बेखौ जों ओमफ्राय बर्थमाव संनानै जाया लोगोफोर गासिखौबो नै थालिर बिलाइ लाबोदों बहाय नै बेहाय दाउ बयलार बेदर दं बिनिफ्राय बोरैमोनलाय जोंना लकेल दाउआ नै लकेल दाउ गां फुनानै लाबोजोबखाबाय दाउबो बियो आरो बेनिफ्राय खोन्थाबावनोसै मोनसे डेन्जार दंबावो र' लोगोफोरा खोन्थागासिनो दं माथामल' मोफौआ बाजारावनो ओंखाराखैमोन थारमाने माथामल' मोनबोदों आरो बाजारावहायनो लोगोफोरनि मोफौ सिलरा होननानै बुङो बेखौहाय शेक होगोन दै नै बेखौहाय शेक होगोन बेनिफ्राय जोंहा नैबे प्लास्टिकआव दाउ बयलार दं दाउ बयलारखौहाय माबागोन आरो थालिर बिलाइयाव मेगोन संख्रि फानलु गासिबो लागायजोबखानोसै बेनिफ्राय औवा हासुङाव ओंखाम संसै मेगोनबो आरो औवा हासुङाव सोबाय मेबाय आरो बेनिफ्राय दाउखौबो सुप खालामगोन बिनिफ्राय लकेल दाउ दंना जोंहा दहाय आं खिथानाया दाउबो बेखौबो चाइनिज सुप खालामगोन आरो खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना जोबजासे इन्जय खालामलांबाय थादो भिडिअखौहाय जों दा संनो रेडि खालामसिगोन गासिखौबो नायलांबाय थादो जेसे हायो एसे गोदान बोसोरखौ इन्जय खालामदो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै बेनिफ्राय नोंथांमोना जाय बेबायदि खालामनानै जाफेराखै नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंनो हागोन आरो नायलांबाय थादो माबायदि गोथाव जायो बेनिफ्राय नै जोंनिया लकेसना फुरा हाग्रा बारिसो लोगोफोर ओरैथिं मैदेर फैलाजोबो गिदिर लोगोफोर बेनिफ्राय जों माइरंखौ सुखांबाय दा हासुङाव सोसिगोन आरो
लोगोफोर जाबाय नै बिनिफ्राय जों ओंखाम संसिगोन एबाराव ओंखाम दो बियो बिनिफ्राय जोंहा बन रेडि खालामगासिनो दं बिनिफ्राय जोंहा ओंखामा संबायानो बिनिफ्राय नै सासे मोफौ सावदों मोफौ हाग्रानि ओंखामा बरिया संगासिनो दं जोंहा बिनिफ्राय बेवहाय दुब्लिबारि लांदां जायगा नालाय बिराद बार आरो बार बारनायनि थाखाय जों ओरैजाय जि स्क्रिन होथेनांबाय आरो बारखौ एसे प्रटेक्सन खालामनायनि थाखाय नङाबा जोंना ओंखाम संगासिनो दं माइब्रा लागायलायबावनायसो जोंना ओंखामा बरिया जाखासिगोन ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअ'आवहाय दिनैसो बिदि फार्स्ट टाइम जों औवा हासुङाव ओंखाम मेनानै बा संनानै जानो नागिरो आरो आंनि भिडिअ'आवहाय बेसो फार्स्ट बिनिफ्राय माबायदि मोनो माबायदि जायो खोन्थालांबाय थागोन नोंसिनो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअ'खौ जों एबाराव दाउ बयलार सुबाय लोगोफोर बिनिफ्राय दाउ बयलारखौ जों मोननै सिस्टेमनि खालामगोन आरो गोदानानै लाखाजोब्बाय जों सिगांनो नैबे गिदिर गिदिरनै बे गिदिर गिदिरखौहाय थारमाने जों सेक होगोन आरो ओमफ्राय बे गोरलै गोरलैखौहाय थारमाने जों मेगोन आरो बाथोन बायदि थालिर बिलाइयावहाय लोगोफोर नै नैबावहाय जुबाय आं बयलारखौ बिनिफ्राय बेयाव बिराद मोजां लायजोबनोसै आरो लोगोफोर नै बिनिफ्राय जाबाय थारमाने बियो बयलार दहाय आं खोन्थाखाबायना गासिबो बाय मिक्स खालामजोबखाबाय संख्रि बानलु हालदै दंनाय माने होजोबखाबाय आरो बेदरखौबो होबाय बिनिफ्राय फैदो मेनसै फै केमेरा फै नै आइ बायबाय माथो ओंखामा गोदान होदोलाय नै बाव सोलाङो बेखौ बोखारनानै माबा सोबजाना हो रुगोन थारमाने बेखौहाय ओंखाम बायदि हासुङाव मेनसै बेखौ दाउब' बेदर बेयो लोगोफोर दाउब' बेदर आथिं गांखंखौहाय थारमाने नैबे नै मोदोमावसो बेखौहाय सेक होनोसै ओमफ्राय नैबाव आथिं गांखंखौहाय सुप बानायनोसै आरो जों बिदै लोंनो बिनिफ्राय दा ओंखामखौ नायनायसै गोथौआव ना सिनायहरनो नागिरा दा जिरबासो सिनायसिगोन बरिया जाबाय नैबे एसे माइरं बायदि थानांगौ नै दैयासो खमद्रायखा ना माखोथाय ओमफ्राय जों फार्स्टआव लोगोफोरजों सिगाङावहाय ओंखामखौ थारमाने मोनब्रैल' खालामदोंमोन आरो माइरङा एसे आद्रा थाबावनायलाय जों मोनबा खालामबाय नैबेसोर ओंखामा ओमफ्राय नैबे ओंखाम मोनसे बानायगासिनो ओमफ्राय नैबे मोननैया सुप आरो दाउब' सुप ओमफ्राय नैबे दाउ सेक ओमफ्राय नै बयलार सेक ओमफ्राय हौहाय जोंहा बयलार मेनानै दङ नैबेहाय नै थालिर बिलाइयाव बेनिफ्राय जोंहा सेक मोनसे दंबावो मोननै दंबावो ओरैफै जोंहा नै सेक मोनसेया मोफौ दंबावो सिलरा बे मोफौ मोनसे बेनिफ्राय नै दाउब' बेनिफ्राय नै दाउब'खौ सुबाय आं थाव गुबै एसे लागायबाय आरो जाग्रा थावखौहाय नै बरिया जाबाय बेनिफ्राय संख्रि सानसै एसे बेवहाय लोगोफोर बिनिफ्राय जोंना बयलार सेकआ मोनबाय लाबोदो दा बेखौ खोदैयाव दोनथ'सिगोन दे बख'दो जोंहा
बे सेगा मोनबाय दसे उनावनो मोनजाथारसिगोन लोगोफोर बेनिफ्राय जोंना ओंखामा माखासे मोनजोब्बाय बिनिफ्राय ओंखामा थारमाने सिगाङाव माइरं एसे आग्लायनायखौ जों मोनसे संफिनबावबाय आरो ओंखामा मोनसे दंबावो बिनिफ्राय सुबा संगासिनो दं सुबखौ नायफैलाय जाजोब्बायानो सेगाबो मोनबाय माखासे बिनिफ्राय एसे दंबावो एसेल' नेनांसिगौ लोगोफोर बिनिफ्राय मोनजासिगोन आरो माबायदि गोथाव माबायदि टेस्ट जायो मोनजाथारसिगोन लोगोफोर नायलांबाय थादो जानो लुगैयाबानो जाबाय नोंसोरबो लोगोफोर नै जोंना ओंखामा नैबे मोनब्रैया अलरेडि मोनखाबाय बिनिफ्राय नैबे मोनसे संगासिनो ओमफ्राय नै सुबा दाउबो सुब बियो नै गोदौलायबाय बिनिफ्राय नै सिलरा सेक होगासिनो दं ओमफ्राय नै दाउबो सेक ओमफ्राय दहाय मोनसे बयलार मेदोंमोन ना बयलारा मोनथ'वाखै आरो ओमफ्राय बयलारखौ नाय बयलार मेनायनो लोगोफोर बियो बिनिफ्राय माबायदि जाखो नायनोसै सिङाव दंबावो नै माथो एसेल' जाखाबाय बोरो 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 बेदर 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 वाव डेन्जार जाबाय दरसे साखिनायनि लोगोफोर आयौ बरिया डिस्को आलु मानसिया साथाम नालाय दरथाम आरो आलुखौनो बावदों आलुल'सै जोंना दा खामानिया नै बिसोरथ' अलरेडि मोनखासिगोनानो नैबे मोननाया सुप बिनिफ्राय माखासेया ओंखाम मोनबायानो एबाराव जों जानायखौ स्टार्टिं खालामसिगोन बिनिफ्राय जों ओंखामखौ एबाराव खुरननानै लानोसै नै लोगोफोर ओंखामा बरिया जाबाय नैबे ससेयाव ओमफ्राय नैबे एसे गोथां गोरा गोरा जाबाय नायदो बबेखौबा थांहोबाय Wow, holy, holy. Happy New Year, Happy New Year. Wow, ओंखाम गोलाव लोगोफोर Happy New Year ओंखाम गोलाव मोजां देरिबाय हांगार दांनानै लोगोफोर एबाराव सुपखौ खांसिगोन वाव गोलैगोनलै जोंना नै बेदर सुबा वाव गबोजोबासै थाबथाबाय सिङाव खोस्लिया खोस्लिया खामथाबजोब्बायसो नामा वाव बेबायदि गोथाव आरो मोनजानाय नंलालै थैजासिमाव लोगोफोर बेनिफ्राय जोंना जाग्राफ्रा गासिबो रेडि जाजोब्बाय नै जोंना ओंखाम गोलावा माइब्रा माइरं लागायनाय बिनिफ्राय रनजित ओमफ्राय नै आलु ओमफ्राय नै जोंना ओमफ्राय नै सेगा ओमफ्राय बिनिफ्राय मोनसेया बोरैमोनलाय बयलार मेनाया नैबाव बयलार मेनाय दं बयलार मेनाय लोगोफोर वाव हेपि निउ इयार बिनिफ्राय जों एबाराव रेडि जासिगोन जोंना खुनु सिखाजों हानाय गैया आखाइजों बोफ्लेनायानो बिराद गोथाव बिनिफ्राय जों दा दाउबो बेदर सिलरा बेदर लागायजोब्बाय बिनिफ्राय नैबे दाउ बयलार बेदरखौबो जों लागायबाय गासिबो जमा खालामजोब्बाय आखाइ मोननै मोननै होनांगौ साखिग्रोनाय नायनि बियो बरिया बुस्थुखौ जिरायदो दे बयलारा दंना गैला जाखो? 'Slora, 'slora.
Hello. Hello. Happy New Year logoफोर Happy New Year ओंखाम गोलाव. Nwjwrni ka chula. Alu ah. Bidur lo sibina. Ayo dawu mabya gud-guda. Dawu bedora. Ngabe silura bedot. Mupung. Alu. Nebe subni dawu bedot. Nebe ओंखाम गोलाव. Nebe जाहैबाय बयलार. माबानाय मेनाय थालिराव. ओंखामा लस जाबायलै नामाखौमोन. हाब जानो हागोन हालालै आंलाय. निउ इयार जाग्राफ्रा जाखांजोब्बाय लोगोफोरजोंहाय बारावहाय बिनिफ्राय नै जाखांनानै सोरबा एसे आराम खालामबावबायसो उन्दुबावबाय. बिनिफ्राय लोगोफोरजोंना थारमाने नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो. बेनिफ्राय नोंथांमोना नुलांबाय जोंनाबो फार्स्ट टाइमसो नालाय बार बेबायदि वेआव ओंखाम संनानै जानाया बिराद गोथावानो जादों गासिबो. ओमफ्राय आं भिडिअखौ बावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर. नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो. बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय. चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोफोर. भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै लोगोफोर. गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय. बाय बाय. हेपि निउ इयार बयनिसिमबो.